Hello, hi guys. मा बुंनो माने दा आं न'निफ्राय फैबाय नालाय एकदा खामानि मावनो गोसो गैया नै मेगनफोर नुना मारै जादों 11 दिन ना 12 दिन आं सुटि लाबाय नालाय सुटि लानायनिफ्राय न'आव एसे माने आराम मोनदोंमोन आरो ओमफ्राय दा फैबाय फैनानै माने मा खालामगोन मा खालामा बिदिनो खामानि मावनोबो गोसो जायाखै ओंखायनो आं माने एकदम इथि थांलाय इथि फैलाय इथि थांलाय इथि फैलाय खालामगासिनो दं कास्टमार एसे खम थेवबाबो माने बिराद बानाय नांदों आरो बहुत दिन सुटि लाबाय नालाय सप्तानै सुटि लाबाय ओमफ्राय दा मेगन बिराद उन्दुनोबो ओंखारदों न'आव थाबाथाय थाबनो उन्दुयो नालाय 8टासो बाजाव ओमफ्राय फुङाव एसे थाबनो सिखारो दा नैयाव 12टा 1टा 2टा जागोन उन्दुनाया गुवाहाटियाव आं खामानि मावनाय जायगायाव ओंखायनो माने एकदम बिराद बरिं नांबाय आरो गाइसमोन ओमफ्राय भिडिअ मोनसे होनो होननानै भिडिअखौनो खालामनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोरा माने अननानै एसे साबस्क्राइब खालामना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौबो फल' खालामना हो ना मा बुङो लोगोफोर ओमफ्राय बिदि आरो मा खालामगोन मा खालामानो ओमफ्राय लोगोफोराबो खबर सबर सोंलायदों माब्रै मोजां गाज्रि होननानै आं आरो रावनोबो गोसो जायाखै ओमफ्राय सोरबा सानैसो गोदान हाबलायबाय ओमफ्राय एसे सिनायथि लालायबाय ओमफ्राय नोरैहाय नै जों दा इयाव साथाम दं आरो मा बुंनो एसे रेस्टुरेन्टखौ नायदोंलाय रेस्टुरेन्टआ नै दा लाइटआ एसे खम जाना दं नालाय आं बुंबाय थायो नालाय बिथिं केफे दं केफेआ नैथिंजाय रेस्टुरेन्ट ओरैहाय केफे ओमफ्राय सिङाव दं बेंकुवेट हला गाइसमोन ओमफ्राय एसे गगा मोननायबो जाबाय दे बिदिबा साबस्क्राइब खालामदाबाव दे साबस्क्राइब